सुरजुकाटा सान क्लाबा दिनै खुंगा ब्रैथि थुलुंगाखां हाबाफारि लादों। मेट्रिक आरो ओइचएस आनजादाव सेथि उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बेजों लोगोसे बागुरुम्बा दोहौआव मोसाहैफानो खाबु मोननायजों लोगोसे रोंगौसा सायख' आनजादाव एबा दुलाराय बर' फरायसा आफादनि रोंगौसा सायख' आनजादाव उथ्रिसार जानो हानाय सानै फरायसाफोरखौबो बरायनायजों लोगोसे मान बावदों। बे हाबाफारियावनो थांखिजानाय बायदि गाहाय आलासि महरै बाहागो लायो आलायारन गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि प्रकाश नार्जारिजों लोगोसे दतमा दखरा एबसुनि आफादगिरि देतजों ब्रह्म बिथांमोना। बे हाबाफारियाव बाहागो लानानै मोजांथारै सुबुरुन होयो रायजो राजाफोरजों लोगोसे उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरनिसिम। सुरजुकाटा गामिनिफ्राय देग्लाय गुबुन गुबुन फरायसालिनिफ्राय फरायनानै ओइचएस आनजादाव गासै 6 फरायसाफोरा सेथि मासियाव उथ्रिसार जानो हायो। लोगोसे आरो गुबुन फारसेथिं ओइचएसएलसि आनजादाव 3 फरायसाफोरा सेथि मासियाव उथ्रिनो हानायखौ जोबोर गोजोननाय मोन्दों होनना फोरमायदों खौरांनि गेजेरजों सान क्लाबनि बिबानगिरि बिथांमोनजों लोगोसे आलायारन गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि प्रकाश नार्जारि बिथांमोना। गिबियावनो आङो खौरां नागिरि नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय। सुरजुकाटा सान क्लाबनि जानानै जोंहाहाय बोसोरफ्रोमबो जोङो बरायबाय थानाय जायो। जों बे बरायनायखौ जोङो जागायदोंमोन 2022 मायथाइनिफ्राय। दिनै जोंना 4 बोसोराव आगान होबाय। दा दिनैनि समावहाय जोङो जा मेट्रिकआवहाय जोङो 3 फार्स्ट डिभिजन आरो जोङो ओइचएसआवहाय जोङो 6 जन फार्स्ट डिभिजन मोननो हादों। बे जोंनि सुरजुकाटा सान क्लाबनि देरहानाय आरो जोङो फैबाय थानाय समफोरावहाय जोङो बेबायदिनो जोङो स्टुडेन्टफोरखौ नांगौ। बे थांखिखौ लानानैनो जोङो दिनैहाय जोङो बे हाबाफारिखौहाय खुंनाय जादों। जोंनिफ्रायथ' ओरैबायदि 100% माने बुंनो थाङोबा जोङो 100% सेटिसफाइड मोनदों आरो माने जों फार्स्ट टाइम जेब्ला जों फरायजेनदों अब्ला जों सासे स्टुडेन्टखौल' मोननाय जादोंमोन जेब्ला 2022 जागायजेनदोंमोन अब्ला ओमफ्राय बेनि उनाव नेक्स्टआवहाय जोङो 3 मोनदों आरो बेनि उनाव थार्ड टाइमाव जोङो 6 जन मोनदोंमोन ओमफ्राय नै दिनै जोङो 9 जनसिम मोनफैनो हाबाय। बे जोंनि थाखाय ओरैबायदि देरहानाय बुंनांगोन माने जोंनि थाखाय बेयो 100% देरहानाय जाफैदों आरो जों फरायनाया आरो। बिथांमोना माखासेया आर्ट्सनि लाइननि दं आरो माखासेया साइन्सनिबो दं। बेनोसै आरो। जोङोथ' फार्स्ट डिभिजनखौल' बुंनो थाङोबा फार्स्ट डिभिजनल' नङा माने कालसारेल बिथिंबो माखासे दंखायो। जेरै हमना ला जोंना दाख्लै जानानै थांनाय बागुरुम्बा दोहौआव जा सासे जोंनि गामिनिफ्राय बिनानाव मोसाहैदोंमोन जों बेखौबो बरायदों आरो लोगोसे जोंना दा एबसुजों खुंजानाय टेलेन्ट सार्च एग्जाम बेयाव जोंहा जा पास जादोंमोन जों बेखौबो बरायदों आरो लोगोसे दतमा दखरा दुलाराय बर' हारिमु आफादजों खुंजानाय जोंना जा बैसागु प्रग्राम बे प्रग्रामाव जोंना बैसागु खुंगुर सासे फंबाया मोनबोदों जों बेखौबो जों बरायदों। बेनो आरो। फैगौ बोसोरावथ' जों माने ओरैबायदि जानजि खाफ्राना दं जाहाथे जोङो दा जेरैबायदि खालामदों जों बेनिफ्राय एकदमबारे साबसिन खालामगोन जोंहा बेखौ जोङो सान क्लाबनिफ्राय जों फोथायनाय दं आरो जोङो रायजो राजाफोरनिफ्रायबो जों सापर्ट मोनगोन बा जोंनि फंबाय बिनानावमोनाबो माने दा जेरैबायदि 9 जन मोनदों बेनिफ्राय बांसिन माने जाहाथे फार्स्ट डिभिजनाव थांगोन बेखौ जोङो आसा दं आरो। बेथिग्राव दङ आं आलायारन स्कुलाव फरायोमोन। आं देग्लाय ओइचएसएलसि होदोंमोन। बेवहाय आङो 64.67% मोनदोंमोन। आं बड' आयदायावहाय लेखा लानानै उथ्रिसारदोंमोन। गिबियाव आङो आंनि जोनोमगिरि बिमा बिफाखौ साबायखर बावदों मानोना बिथांमोना उन्दैनिफ्राय लानानै जोंखौ हेफाजाब होबोदों आंखौहाय। आरो सेकेन्डआव आङो जोंनि फोरोंगिरि जायखौ जोंनि सारमोन बिसोरखौबो आं थेंक इउ होनो आखायाव लादों। सारमोनाबो जोंखौ जिगौ फोरोंबोदों बेनिखायनो आं फरायजा मोननानै मोजां मोनदों। थेंक इउ। जोंनि बे सुरजुकाटा सान क्लाबखौ आं गिबियाव थेंक इउ होनो आखायाव लादों मानोना आङो इयुनाव दा आर्ट्स लादों ओमफ्राय आं आर्ट्स लानानै एस आइ जानो